खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जुन शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। बृष राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय रां बुथुमनांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मिथुन राशि। फिसानि मोजां फिथाइ मोननायावनो बिमानि सुखुआ फैगोन, सुखु गोजोननि साना बारलांगोन। कर्कट राशि। गावनि अगियानावनो सोरजोंबा सोंखारि जानो हागौ, गुबुना गाज्रि नोजोरजों नायगोन। सिंह राशि। धोन सम्पथिया जोबस्रांनो हागौ, दिनैनि सानाव नोंथाङा हालाय हाफाय जानांनो हागौ। कन्या राशि। मावनो लानाय थांखिया जाफुंसार जागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। तुला राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। फिसानि गियान गैयै जानायावनो बिमाया जिंगासिनांनो हागौ, दुखु जारलाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। माबा मोनसे मावनो बिबान मोननो हागौ, गोसोआव थुलुंगानाय मोनगोन। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव साहसनि गोनांथि जागोन, गोसोआव गिखांनाय फैगोन। कुम्भ राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। मीन राशि। हास्थायना थानाय अनजालिखौ मोननानै गोसोखौ सान्थि मोनगोन, न'खराव रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।